होबाय योय दा गावनासो बांसिन सोलायबायलाय नि एसे गोरलै गोरलै नाखौ बबेनिफ्राय लाबोना होबाय इनजाबाय नायानो इनजाबाय एसे गोरलै गोरलै होबाय निजिनाव जेखाइ गैया ओमफ्राय मालायनि जेखाइखौ लानानै बाहादुरखौ थिनथा होनदों नामा गैला इलि गैला दे सोलाबाय थागोन मासे मासे नोंनि आखाइ लेथ्रादो आखाइ लेथ्रादो सोरखौ दांदोलै नाया मोनबोबा मोनबोथो मोनबोआबा खबाय थबाय दिनैनिफ्राय ज्राव खोनादों मा बार जेवनो दे ना गुन्दां नागिरदोलै जाय बुस्थुखौ बावगार हाबनानै थायो ओमफ्राय इ बुस्थुखौ जुदि गोदानै खनसे जागायफिनोबाथाय इ बुस्थुखौ नों गारनो हाफिना मिथिगौ हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय दाखालि बावै ना गुरनो थांनानै गगा मोनदों आरो ओमफ्राय आरोबाव दिनै फिन खेबसे ना गुरनो थांनो नागिरदो आरो लोगोफोर ओमफ्राय आंनाव जेखायाथ' गैया जेखाइखौ माने बै माबा दाउ दोनग्रा न'आव ओरैहाय थुना दोन्दोंमोन आरो सायाव ओमफ्राय ना दाउआ बाहा लाना थादों ओंखायनो आङो दाउ दैनायखाय इखौ बोखांला एसे ओमफ्राय बायनाय रखम जाबाय नालाय ओमफ्राय दा लोगोजों आंजों थांनो नागिरदों आरो लोगो माने आंनि बिजावजालि आब' जायो आङो ओमफ्राय दा गांगाथफानो खिथालांनोसै ना गुरनो थांनो नागिरदोंमोन आङो मा ना गुरलाबायनो माइखौ दिनै नायस'दो जेखाइ दंलाय नोंना इसानदोनो इ गुरलाय आं गुरनो नागिरदों इखौ थरना दोननो हाया ओमफ्राय उनाव उनथिनानै मानो इफोरबायदि उबुर जुबुर खालामना दोनो नोङो हा है था होनदों आं जिखि जाया मा बार जेवनो दे ना गुन्दां नागिरदोलै बुस्थुखौ बावगार हाबनानै थायो ओमफ्राय इ बुस्थुखौ जुदि गोदानै खनसे जागायफिनोबाथाय इ बुस्थुखौ नों गारनो हाफिना मिथिगौ बैफोरबायदि जाफैलाय नाङा दे नाखौ मोनसोगारदो नोंनो थांनाया बेसे गोबाव जागोन बेखौ बुं ओमफ्राय नों दाखालि खाखुमा लांनानै थांनानै ओमफ्राय दा आंनो लुगैफिनबाय थालायबायना लुगैयाखै मैयायो गोबांथार मोनदों ना गोरि पेमप्ला फिसा फिसाथार मोजां मोजांथार इखौ सामब्राम आलौ जाखांनानै गारबोनायखौ नों माबा कट मोनजाफिनगोन नामा जायगाया दंबावो इसोरो मैया गुरस्लाबबोआखैनो टाइम जानायखाय 1टा बाजिखाबायमोननो ओमफ्राय आं दिनै थांफिननो नागिरदों आब'आ थांनो लुगैसोगारदों ओमफ्राय ना आंबोथ' होमबालाय थांनि आंबो थांथारनो मोना नोंनिदोनो नों गुरलाय आं गुरगोन दे आंबो थिसे मोनबानो जागोन ना एसेबां इदि माबा खालामनाङा मिथिगौ थांगोन आङो माइफोरानो दं माइ थखननो दङ ओइ दोन थांगोन नालाय थांगोन होनखादो दे माला नोंखौ आङो माबानो गोसो गैया दे नोंखौ खोन्थायाखै आङो जिखि जाया नोङो माबानानैल' दोन आरो आंनि गस्ला ओरै सुबावनो दंबावोसो बैलाय गस्ला माखाखौनो सुनानै लामना खाजोबदो है माबा उख्रा देलै इयो फुङाव थाबायनायाव सुइटार गोलोमदै माया सुना दोन बे खबाइल' दंजायोबो गिब ओइ गार' नाङालाय माबा है उख्रा खालामबाय थाना इफोरबायदि गार'ना माइनो नो फिन्दो खुनांगौ नोंहा जाया थाया आंहा जागोन नोंहा जाला गिदिया जा नोंदो इदि बबेबा दाबसे जायगायाव थांनोबानो ओरै बुलाय खुलाय जालायनांगौ नामा गालाङाथ' आं लांफागोन ओइ जोनांगौ जायाथां जाखाया दोनसै इमान बायदि मानसि नों बायदिया थांथारगोन नुबायनो बोरैबा अख्रानो थांबाय दंथारो ओइ नाहैल' सोरसो थांदो इमान बायदि बाब थांनाङा होनबाबो थांथारगोन माने सोर थांदो ना गुरनो सोर थांदो सोर थांदो निजिनाव जेखाइ गैया ओमफ्राय मालायनि जेखाइखौ लानानै बाहादुरखौ थिनथा होनदों नामा
ih iman baik di ba imbe kan den hande iba ba namun buba mun betul mun via ba ini ara nje ko ini dongfang lang lebih dang dongfang ma bayan de oh dongfang lang bayan de 나야 문 부바 문 부터 문 부바 꼬바이 또 바이 디니 베스라오 그나도 꼬베래 꼬베야 나 그러면 하বে 누나 어 나문 나해 나문 나해 몇 당돈래 몇 당돈 버려 오베 뭔데나 그 시구왕 다분데 마트 플레 잡아 동. 근데 호베. 예. 인자바이네 아니 인자바이. 시글리글레 호베. 로금나드네 호베. 만 글리글리 나고 붙은 당도 하치야. 나고 붙은 당도니. 예. 호보문 내글레. Salah. Lihat deh. Isi geli-geli nak betul tentang deh. Hei. Beo mencela. Yeah. Isi geli-geli nak lah nabi jenat orang. Apa deh? Dialoga. Dan ni orang lain tu ni kan kalau kau mesti tu ni. Ni kau terlalu betul ni nabai ba. Ni nak kau mesti nawa. Hah? Maya? Maya mande. Oh benar ni. Siap nak lah nabi nali salah. Ek tumbar menjafir taruh kau mesti taruh song. Ndai. Man nani micinan man telap nih. Kaza. Tena lo kumne ma apa di nala na pun nai tarni ek dombare ikni ma natur. Obe. Yoi. Dah kau nasong sian selalu ini geli nak aku bilang. Man geli nak aku bilang apa itu deh. Ma beri saya ini keda. Nggak ikut mabur saya gini kena bungnen nggak? Ye, Pogban. Ya siap nak lah nabi ni kena kita kaya tuh. Hagre usut taban mun kai tamane. Mbe? Tian jadi jaru. Ye, ang menjapir rok melelang sih lebih tuh. Pansi kasih ke. Legur nang sering tinggi beradi siap namun kena menabung. Komen onai. Banyak geli dasi beradi napuan zafunai. Tilang putro hapunane puan kubai punai. Torai nani kita. Jangan lagi nih be. Miyak kubai sih mending cibai. Be? Kubai deh. Ba. Siap lah napi nam cina sih tu kita lah napi. Gitar gaya lain napul masih gitar besi bahu sih. Kau mau dulki sih dong yau. Dulki ya? Parkan sih mah. Mbak Ayla nih sih. Mea? Ya kau ilena deh den. Nonza nangge. Rong bui lagi yau. Oh, sidak tayi. Saya bayar, saya nggak kenal lah. Nang lah deh. Saya kot. Saya lena deh pas nyau. Saken deh. Oh. Hilai lagi lah deh. Selalu tekan masih. Mabur bang, mabur sih deh. Ini aku lihat ada. Ini aku lihat ada. Suruh dang dulu. Numbaja. Cibono. Iman di bab. Mana senang ga? Seru senang ga? Kanci senang ni order ada. Numbaja. Maya. Wih, cepat li. Sana wa. Cepat li. Mena. Ya kosong akuiden. Langsung nengang le. Maya? Maya. Usui indo. Dah usui. Ini. Ulah tang li tang. Ulah tang.
Ora थांलै थां मा खालामगोन दे अबेयाव बे बया होसोखा हो बया बुखायदों नों आइ फिसादोन बुलि थैना थागोन बावा ए गैला दे दिनै बया होसो थु माइले बया होसोखा लाखमा जों ओइ गुफुरा फुलिनाय खोमा दै जाबाय बोरमाखौ मिनियानो ओइनो बोरमाखौनो हरदो आंखौसो दायानो इलजामानो लगायलायबाय इमान बायदि मानसि साला थैबायलै ओमफ्राय दा इ गोरलैखौ लाना फैनानै सान्दुङाव जनानै सायथुमबाय थादो दाना नि बिराद इन्टारेस्ट आरो इदिबाथाय नामा हो बिराद इन्टारेस्ट मोनोलाय नै इदिबाथाय बिरादनो हो मोनमारो हो इ नाखौ नोङो सायनानै मा कट मोनगोन ना आसियावनो नाङो ना सेखायावनो नाङि नाया हो जानायाथ' जागोन जेनेबा पियासदो एवनानैसो जागोन बेलेगदोथ' कट जाखाया मिथिखानाय बाथ्रा ना सायनोनो आइ जादो ना जानायावनो आइ जागोन मा बोरैबा होनबाय थायो नोंलाय गोरों एसे गोरलै हमना लाना फैनो होदो आया एसे मोजां सेगायाव स्राव थुना होयो ओमफ्राय गारना फैनो बालायो नामा इन्टारेस्ट नाङोब्रा गिदिरबाथ' गैलासो गिदिरखौ नों गिनो मोनगोन बेसे गिनो मोनगोन नों गिदिरबा उदै मानि लागौमोन जागासिनो ओमफ्राय मोनाबा दा माने इफोरबायदि ना मोनबाथाय माने थैनायाबो लोमजानायाबो मावनो हानाय जाहैगोन नामा नोंनिबा लोमजानाया मावनो हानाय जायो माने इफोरबायदि ना जुदि मोनोबाथाय नङाबालाय आं मानो थांगोन गगा मोननायालाय मानि बायदि बा नामा मानसियानो गगा मोननासो दंमोन खोमाया मानदों ओमफ्राय मा खालामनांगौ इखो बारा गोसा नङालै अले इमान गोसा नङालै र' जाबाय दे जाबाय साला खोमा बेरना बलायनांगौबा जिबनाव गैलालै बेथो